मानसि गैया बेयाव जिब जुनारसो थायो होननाय बाथ्राया बेनो बर'फोरखौ बेयाव थानाय बर'फोरखौ बिसोर जिब जुनारजों रुजुदों आरो बेयाव बिफां लाइफांसो दङ जिब जुनार मैदेर बायदिसिनासो थायो बेयाव मानसि थाया बर' गैया होननानै बुंनाय बाथ्राया नैबे खिन्थु 6 अक्ट' खालि बाबुराम बसुमतारी होननाय सानसुमा खुंगुरनि रिलेटिभ जाहैदों। गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। मानि सायाव सावरायगोन नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ। आं दाख्लैनि भिडिअआव मोनसे खोथा होदोंमोन नोंथांमोननो जे बे एरियायाव बे सनितपुर सनायरुफाय हग्राजुलिनिफ्राय लानानै राङापारासिम बेसेबां माने मानसि गावथारजानानै जिउ बावनांनानै जों बेयाव स्टे अर्डार मोननाय थानो मोननाय आं बिनि भिडिअ लानानै फैगोन होनना बुंदोंमोन ना। आं दा नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअखौनो लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांजोबगोन होननानै। गिबियाव नोंथांमोना मोनसे मेपखौ नायनानै लाग्रो। दाख्लैनि मेपखौनो आं दिन्थिफिननो सानदों। बेनि गेजेरजोंनो खिन्थालांजोबगोन आङो। नैबे एरियायाव मोनसे गलाय सेन्टार होननाय दङ। बे एरियायाव थानायखौ जेनेबा बे एरियाखौ माबा होनो आरो खालामाथि होननानै बुङो। हा गोसोम होनोसै नामा जेनेबा खालामाथि होननानै बुङो। बै समाव 1996 बै समाव जेब्ला बर'फ्रा हाबजेनदों फरेस्टखौ गियालासिनो फरेस्टनि गुलिखौ गियालासिनो जेब्ला हाबदों बै समावनो 1996 नि मार्च दानाव जोंहा सासे थैदोंमोन सानै मोनसे डेटआवनो गावथार जादोंमोन। नैबे सन्दे बर' फैदोंमोन बियो खैराबारिनिफ्राय फैनाय बियो सन्दे बर' मार्च दाननि 1996 मार्च दाननि 8 थारिखआव गावथार जानाय जादों। आरो बेयाव सासेया दङमोन चक्र मोसाहारि। बे चक्र मोसाहारिया बे गहपुरनिमोन बियो। बिसोरो मोनसे डेटआवनो गावथार जाबाय। बिनिफ्राय फैयै फैनानै बोसोरथामसोनि उनाव 1998 अक्ट'बर दाननि 21 खालार खालि हरि बसुमतारीया मुंख्लं जाबावबाय बियो पुलिसनि गुलियाव। मना सेन्टार बिलासिगुरि बियो। मना सेन्टार बिलासिगुरि बे इसिबां गोजान नङा। मना सेन्टारनिफ्राय खाथियानो जायो बियो। बेनिफ्राय फैबावलायबाय 98 निफ्राय 99 2001 नि फेब्रुवारि दाननि 6 अक्ट' खालि बाबुराम बसुमतारी होननाय बेयो फरेस्टनि गुलिजों गावथार जादों। नोजोर गामि हग्राजुलि आनसलिकनिफ्राय। बियो गामिया नोजोर गामिमोन। बिथाङा फैदोंमोन क'क्राझारनिफ्राय फैदोंमोन। बियो हा सुखुनो थाखाय आरो हानि थाखाय फैनाय जादोंमोन। क'क्राझारनिफ्राय फैदोंमोन। खोनानो मोननाय बायदिब्ला सानसुमा खुंगुरनि रिलेटिभ जाहैदों। माने बिनानावनि फिसाज्ला ना बोरैबा एसे इदि खोनादों आरो। बैसोरो मुंख्लं जाबाय। मुंख्लं जानानै जोंनियाव मोनसे आफादबो दंमोन जाहैदों। बिपिसि ना मा होननाय मोनसे आफाद दङमोन। बे दाबो दं। दाख्लै आंनि सिगांनि भिडिअखौ नायनानै आंनो बै आफादनि सासे सारा आंनो फनबो हरदों जे बोरै जाखो खौराङा इभिक्सना जामारगोन नामा। बै खौरांखौ लानो थाखाय आंनाव फनबो खालामनाय जादोंमोन आरो बै आफादनिफ्राय। बै आफादजों ओनसोलनि जायफोर गावबुराफोर ओनसोलनि जायफोर देवानिफोर बिसोर हाइकर्ट गेलेनानै गुवाहाटीनिफ्राय बेयाव स्टे थानो अर्डार मोनबाय। स्टे अर्डार फैनानै 2006 आव मोनसे जोंनो कनस्टिटिउसन होबाय अल आसामाव बर'फोरनि थाखाय जे बबेबा फरेस्ट एरियायाव बर'फ्रा 2006 नि सिगांनिफ्राय हाबनानै जुदि दङब्ला बैसोर बिथांमोना बेयाव थानो मोननाय हानि लेन्ड राइट मोननांगौ होननानै बुंबाय आरो। दा बेवहाय गोबांथ' मुंख्लं जादों माखासे मानि ओरै एनडिबि निफ्रायथ' बहुत जादों। एनडिबिफोरखौ हिसाब खालामोब्ला बिसोरनि डाटाखौ बुथुमनांगौबा माने हास'नाय नङा। गोबां दं। नाथाय बैसोरनि बाथ्राखौबो लासै बुथुमगोन नायगोन रायलायलांबाय थागोन आङो। दा बैसोरनि थैजों मोननाय जा नैबे हा दा बेयाव इभेक्सन जानो नागिरदों मादों होनदोंना। इभेक्सना बबेयो वेलेबाव गोग्लैयो आं बेखौबो नोंथांमोननो खिथागासिनो दङ। सनितपुराव मानि थाखाय मानसि गैया मैदेर थाग्रा मोसा थाग्रा जायगा होननानै आसाम सरकारा होनो बर'फोर थाया होननानै बुङो।
मेगनजों नायोब्ला हाजार हाजार हाजो गुदिसिम बर'फोर दं नाथाय मानो गैया होननानै बुङो बेखौबो आं मेपजों खिथालांगासिनो नोंथांमोननो दसे नेथ' दा बैसोर सुबुंफोरनि मुंख्लंआव जेनेबा हाइकर्ट गेलेबाय दा स्टे अर्डार मोनबाय राइटबो होबाय दा बेनिखायनो आं आपिल मोनसे खालामनो सानो बे ओनसोलनि हग्राजुलिनिफ्राय लानानै मिसामारि आनसलिक बेफोरनि गेजेराव बैसोर सुबुंफ्रासो जोंनो हाखौ होलांदों नालाय जुदि साइथ'नि मिटिं जायोब्ला एबसुनि मिटिं जायोब्ला गोथैफोरनो मुंख्लं बावनायाव बिबार माला बावनायाव बै बिथांमोनखौ एकदमबारे गिबिसिन मुंख्लं हिसाबै आं लाजानो लुगैयो आरो मानो होननानै बुङोबा बैसोरनि मुंख्लंजोंसो जोङो बे हाखौ मोनदों नालाय बे दानिया बबेयो वेलेबाव गोग्लैयो गोग्लैया बिनि खोथाखौ आं नोंथांमोननो खिन्थानोसै बेखौ मेपखौ लानांगोन बेयाव मोनसे सिमा होदों जे अबेनिफ्राय वेलेब गोग्लैयो आरो वेलेब गोग्लैया आं बेखौ मोनसे उदाहरन हिसाबै बेखौ आं मोनसे फावथेनजों सिन होनानै लागोन नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय आरो बे बाथ्राखौ स्टेशननि साहानि बाथ्राखौसो रायलायगोन नालाय स्टेशननि खोलाहा माने रेलवे स्टेशननि खोलाहानि बाथ्राखौनो आं रायलायाखै साहानिखौ रायलायदों अरुणाचल बर्डारसिम बिटिआर आवहाय भुटान जायो जोंनि बेवहाय अरुणाचल जायो आरो आं दा बे अरुणाचलनि बर्डारनि खोथाखौ आं रायलायगासिनो दं बबेसिम वेलेब आरो बबेसिम नर्मेल दा खोथाजों खोथा हा नैबे जायबा नैबे कलम लिरदों ओरैजाय सिन गोलावनो बिनि ओरैजाया नर्मेल जायो गाहायनिया ओजोंनिया वेलेबनो आरो नाथाय नैबे रेलवे स्टेशननिफ्राय नैबे सिन बोनायसिम खोब दंथारोबा 5 किल'मिटारसोल' दंथारबाबो 6 नाथाय बिनिफ्राय अरुणाचल बर्डारसिम सिननि अरुणाचल बर्डारसिम जा वेलेबाव दङ होननानै बुंदों बेयाव 15 निफ्राय 20 किल'मिटारसिम दङ 10 15 20 बेफोरनि गेजेराव आरो 15थ' आरामसे जागोन बेबायदि किल'मिटार दङ आरो दा जोंनि सुबुं अनजिमाया बै स्टेशननिफ्राय 5 किल'मिटारनि गेजेर जाय नर्मेल बे एरियायाव बर'फ्रा खम दं बाटासि हग्राजुलिनिफ्राय लानानैबो बागानाव एसे थाबाय आरो ओरैजाय स्टेशननि खाथि खालायावबो सोरबा राभा बेंगलि बिहारि आदिबासि मिक्स थाबाय फैदोलाय बाटासियावबो बिदिनो आदिबासिफोरजों एसे मिक्स थाबाय बर'आनो बै बे 5 किल'मिटारनिफ्रायसो बारा जालाङो आरो बिनिफ्राय फैयै फैयै बेलस्रियाव फैदोलाय बेलस्रि आनसलिकआबो माखासे गुदिया बागानावनो थाबाय आदिबासि एसे थाबाय थाङै थांनानै बै बे 5 किल'मिटारनिफ्राय बिथोराव जाखौ वेलेब होनो बेयाव बर'नि मेजरिटिया बहुद बारा जाहैबाय ओरैनो थांदों मिसामारियावथ' आर्मि केम्पआनो माखासे माने जायगाखौ लाखाबाय बिनिफ्राय ससे थांनानैसो दैसा जिं हो बे सनाय रुफाय नेशनेल पार्कनि जिंसो बर'फ्रा दङ एकदमबारे भुटान जिं माबा अरुणाचल बर्डारसिम ओरैजा राङापाराजों बारलाङोबा 5 किल'मिटारसिम बर'आनो गैया माब्रै गैया बागानानो 6-7 किल'मिटारखौ लाखायो माबानिया राङापारानिया बैनिफ्रायसो ओरैजाय हाजो गुदिसिम बर्डारसिम बर'फोर दङ नाथाय बे आङो राङापाराखौ आं बुंनो सानाखैमोन नाथाय ओरैनो बुंहरबाय राङापाराया बबेनिफ्राय वेलेब गोलैयो आं बेखौ मिन्थिया खिन्थु जास्ट आं बुंहरदोंसो आरो जेनेबा बे खोथाखौ जुदि बे गोग्लैयो नामा होननानै दा बेबायदि जाबायब्ला जोंनि मेजरिटिया ओरैजायथ' खम मेजरिटिया ओरैजाय वेलेबावसो बांसिन दं अब्ला जों वेलेबखौ जोंथ' नागारनो हायाना आरो ओरैजाय 96 नि एसआरसि याव 96 आव जों हाबदों 2006 नि एसआरसि जोंसो जों बिखादों रुलजोंसो जे बेवहाय थानाय मानसिफोरा लेन्ड राइट मोननांगौ होननानै बुंनाय बायदिसो जों 96 आव हाबदों ओमफ्राय नैबे दायजाम्बाया मेप बे मेपआ बड'लेण्ड डिमान्ड खालामनायनि समनि मेपमोन जेराव बर'फोर दं ब्रह्मपुत्रनि साहा स्टेशननि साहा रेलवे स्टेशननि बे साहानि दा बेवहाय 2012 निफ्राय 14 सनाव बेयाव थानाय फरेस्टफोरा बिसोरो फरेस्ट एरिया वेलेब एरियाखौ बिसोरो सिमाखौ बोफिनदों दा आं जाय फावथेन होनाय जायबा सिमा बे फरेस्टफोरा बानायफिनदों 2012 सनाव अब्ला जों 12 सननि हिसाबजों जों थाङोब्लाथ' जों मोना 12 सननि हिसाबजों जों जुदि थाङोब्ला 2006 नि रुलखौ जों नागारनानै लानाय जागोन आरो जोंखौ बुंखादों 2006 नि सिगाङाव थानाय सुबुंफोरा बेयाव लेन्ड राइट मोननांगौ होननानै अब्ला जों मानो 2012 खौ फल' खालामनानै बैखौ जों मानो वेलेबाव हरनो बे आरो
दा बड'लेण्डआव मानो डिमान्ड खालामनायाव बर'फोर गैया होननानै बुङो 2012 सननि बै सिमना बोनायाव बेयाव हारसा माबा बर' गैया मानसि गैया बेयाव जिब जुनारसो थायो होननाय बाथ्राया बेनो बर'फोरखौ बेयाव थानाय बर'फोरखौ बिसोर जिब जुनारजों रुजुदों आरो बेयाव बिफां लाइफांसो दङ जिब जुनार मैदेर बायदिसिनासो थायो बेयाव मानसि थाया बर' गैया होननानै बुंनाय बाथ्राया नैबे खिन्थु बर'आ दं मानो गैया दङ बैयावसो अब्ला जोंनि राइटखौ जों बबेजों थांनांगोन 2006 जोंसो जों थांनांगोन ना आरो जुदि जों 2006 जों थाङाबा जों जाया आरो माने बे आंनिफ्राय बुजिनानै आं बे बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायहरबाय आरो बेयो आंनि खुगानिफ्राय बुंनाय बाथ्रा नङा बेखौ आं हिस्ट्रि बेकग्राउन्ड जाय गेदेमाजों आं सावरायदों बै डाटाफोरखौ लानानैसो आं बे बाथ्राखौ बुंदों आरो बै जायफोर सुबुंफोरा दा जिउ बावनानै जोंनो बे हाखौ होलांदों बै बिथांमोनखौ आं आपिल खालामो जोंनि साइट जोंनि एफआरसि जोंनि एबसुफोरखौ जुदि बेयावहाय कनभेनसन जायोब्ला बै बिथांमोनखौ मुंख्लं खाम्फा आराम बानायनानै बिसोरनो बिबार माला बावनायखौ बिसोरनि मुङाव मोनसे बावनायखौ गिबि लानांगौ होननानै बे आंनिफ्राय आपिल आरो बेनो जोबथा गोजोन्थों जय बर' हारिनि